नंगौ जोङो जोबोद गोजोननाय मोनदों सिलाफोथार दख'रा मोनफ्रोमबो आफादा गोजोननाय फोरमायदों जोङो दा बिथां सुसांकरनि नख'राव बर' फरायसा आफाद जों खौसेथि बर' सुबुं आफाद नुजाफैदों बिथांखौ साबायखर बावफैदों जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि सिलाफोथाराव जोबोद खम जे निट आनजाद पास जानानै डक्टर लाइनाव फरायनाया जोबोद खम बेनिखायनो बिथांनिफ्राय जाहाथेनाखि इयुननि गथ'फ्रा उन जोलैनि गथ'फ्रा थुलुंगा मोन्थों जों बेखौ आसा फारिदों फरायसाया गावनि केरियारखौ दानो थाखाय नांथाब नाजानांगोन जोबोद खस्थ' खालामनांगोन बेराफारसेथिं रां रुफानिबो खोथा फैबाय रां रुफा नख'राथ' बांद्राय जे फाइनान्सियेलि साउन्डबो नङा जाहैबाय नाथाय गामिनिफ्रायबो एसे एनै बा आफादफोरनिफ्रायबो बा राजनितिक दोलनिफ्रायबो एसे एनै फाइनान्सियेल मदद खालामथों जों खावलायगोन बे आरोखि